media terus dan penawang hamajan waktu saya so ini bas televisi ini kezeng toli parawa joining program apa join kerja BJP IPT jakare 86 family to cepat kota barono जों दिनै दिफ्रा मथा नुयै बंनो जों लामसोबो हाबाय लामसोबो बरं जतनो दिनै बुगाग्रानि हामजोबैनो दिनै दिफ्रा सोरनि दिनै हांसा मारना हामजोबैनो दिनै दिफ्रा मथनि बाना रं फैया ओमफ्राय आं बुंनो खाबाय ते बुगाग्रानि ते तिन दिफ्रा मथनि एंगने जों जतनो बंनो लामसोबो बास्तुनि बिसिव बोसो बुतार बां बास्तुनि बिसिव दिनै 2200 नि किसे बां बुतार दं ओंके তিনি যে ফাইনাই রং বা যে ফায়া রং বো ভাই মেসেজ রিনাই যে ফায়া রং जों जे फाया ताबुसा जे फाया दंखौ जों थांजों मारनो हामदों आसा फाया जों बंनो नङा थाङै जों बंनो बुजोबैनो बंनो जों गाहाम खालामनानै जों मथनि मारनो जों गावनो जों बंनो सावैनो जों बुगाग्रा दाहार बंनो जों बुजोबैनो जों ओंखायनो जों आसा फाया ताबुसा जों 90% जों बिसिनि दिफ्रा सराव जों गसं जतन दिफ्रा मथा फाइसखौ ते 10% जों बंनो जों ओंखायनो आं आसा फाया जतन ओंखायनो बंनो ओंके नों बो पुस्ट दं आं YTF स्टेट सेक्रेटारि सिनेमा बिश्वजित देवबर्मा हामबाय